Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनै माने दाख्लैनो थांखानायमोन ना बेयावहा माने भिडिअ ओभार गोलाव जाबायमोन आरोना बेखायनो आं बेखौ एक्सट्रायै माने होनो होननानै साननानै होबाय स' दिनै आङो दायो धेकियाजुलिनि सिंग्रि होननाय जायगायाव दंफैयो ओमफ्राय नैबेयावहाय जुखामफोरखौ दाख्लैनि भिडिअआवबो देखायखादों आङो लामायावहा बिदि फोरानना दोनजोबदो आरोना साप्लाय खालामगोन खोमा मा बानायगोनथाय बिदि पपकर्न बानायगोन नामा ना मा बानायगोन मिथिला बाट लामा लामा बिदि लामनानै दोनदों आरो मानो होनना बुंबा दाथ' लकडाउन ना बारा फैखायाना बेखायनो गारि गुरा बेखायनो दोनदों खोमा आरोना इदि स' नोंथांमोना इन्ट्रेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय नै बे सिंग्रि मन्दिर थांनायनि मोनैनि सिगाङावनो मोनसे लेफ्ट साइडथिं मोनसे हाबग्रा लामा मोनो आरोना लेफ्ट साइडथिं दा जों फैफिनबाय नालाय बेखायनो राइट साइडथिं जाबाय ओमफ्राय नैबे बागान गेजेर गेजेरथिं हाबलांबानो मोनगोन आरोना जों जा जायगायाव थांनो नागिरदों एक्सुवेलि बेयावहाय बिदि जेबो बानायथ'वाखै दायो लकडाउननि थाखायनो बानायजोबनो हायाखै खोमा कमप्लिट खालामजोबनो हायाखै खोमा खिन्थु बेयावहा माने मा होनो गोदो गोदायनि बै अन्थाइफोर बा माबाफोर बे दोङो आरोना आरो गोथाव जायाना हस्टेलनि खामा माने आं नैबे आगैखौ सोंदों आरोना मानो जाहा टेक्ला बायदि होननानै माने हस्टेलाव थायोना तेजपुराव खाम मोनजाया आरोना बारा माने खाम मोनजायो माने गोथाव जाया आरो ओमफ्राय नै फैयै फैयै मोनफैमारबाय जोङो नै ओमफ्राय नै दा कभिड-19नि सिटुवेसन ना बेखायनो मा होनो बेयावहा एन्ट्रि माने होलांनांगौ आरोना माबा माबि डिटेल्सफोर ओमफ्राय आखाइ सुनांगौ हाबनायनि सिगां खिन्थु एन्ट्रि फिस गैया आरोना खिन्थु जायगाया ओरैबायदि थान्दा नुगोन नोंसोरो बिराद सान्तिखा आरो अमा इनि आखल होनबाथाय इदि आंनि फालिया गोदान जा पुरना जा मिथिया हुगारखागोन ओंखाम जाखांबाबो हुगारखागोन आंनि गस्लायाव ओरैबायदि बैजात माने मा होनो दा मास्क गानाबा थांनो मोना ओमफ्राय आखाइ सुवाबाबो थांनो मोना गाननांसिगोन आरो उपाय गैया नैलै एन्ट्रि जानांगौ एन्ट्रि लोगो सासे फैदो কি আছে ইয়াতে এটা চাবলগীয়া তেনেকৈ কোনো ফিলকেটাহে আছে ফিলকেটা আছে না এটো প্ৰাচীন কালৰ নেকি প্ৰাচীন কালৰ হেতু কাৰণে কোট পাইছে ন এইগিটা এইগিটা ইয়াতে আসলে এটা আগৰ পৰাই ন আগৰ পৰা প্ৰাচীন এটো কাৰণে বিখ্যাত কি নাম কয় এইটো জায়গাটো বিশ্বকৰ্মা ও মন্দিৰ আছে নেকি बिराद गाजालै डेन्जार सोंखायो आरोना डेन्जार बरियाखामोन बिदिना माने बिराद सान्दुं बिराद गरममोन ना वाव नों नायलाय जायगाया एकदम ग्रिनि एकदम नेचारेल बिदि आरोना बरियाखा आयुलै लामा जिंनि न'बाथाय बेनो डिस्टार्बलै गारिफ्रा गाबबाय थायो नौका माने सान्दुं खामजोब्बायलै काला जाजोब्बाय हामबाय ओरैनो ओइलाय बैफोर अन्थाइफोरनि थाखायनो मालाय बिखातनो बे अन्थाइया मालानि बिश्वकर्माबो बे बानायदोंमोनथ' बेखौ दे मोजाङै बुजायना हो र' आं मोजाङै होननो दे दे थां इथिं थां आं इदिनो बुंगोन दे ना दे बुं मा माने बिश्वकर्माबो बे बानायदोंमोन बे मन्दिरखौ ओमफ्राय मा जादों नोंहा बेयाव किसुमान मानसिफोरा आरो पन्डितफ्रा एसे गाज्रि जानाय माने जुवा तुवा गेलेग्रा जानायमोन बेनि उनाव रागा जोंनानै बे मन्दिरखौ सिफायनाय जाबाय आरो इदिसो इयाव मन्दिर दंखायोमोन बिश्वकर्मा बानायनाय मन्दिर बेफोरनिनो बे मिउजियाम आरो उनाव गोदोनि अन्थाइ सन्थाइ मा दङ मा गैया बेफोरनि मिथियो आरो मा बुङो मुंख्लं ना मा होनो खाम्फा बिदि आरो ओइलै गणेश बाबा इयाव मोनसे अन्थाइ फिसाजोंनो बे होसिना दङ नायनो हागोन इयाव मायो ओरै होसिना मोनसे अन्थाइ फिसा बे बुस्थुआनो होसिना दङ आरो सब अन्थाइ गोजानाय गोदोनि माने मन्दिर बायनानै दोननाय बिदि आरो नै बिश्वकर्मा बाबानि मन्दिर मोननो दहायनो खिथाखांबाय है बुजियाखै मा बुस्थु मा बुस्थु मबे अन्थाइया खुलुमना दोङो
Iya nuwakhai nang. Iya bofangni फिसाया बे बुस्थुआ नांना दोङो ना बेनो नाय थांलायनो खाथियाव थांना जोब माने बुजियाखै आं अ सिना दोनदों आरो बुस्थु बे मन्दिरनि माबा बायख्ला जोब्बाय आरो ना अन्थाइ होसिनना दोनदो मुरलिबो दोङो नैलाय मन्दिरा ना इयो ना मालायखौ बिदि नुबा बिराद दुखु मोनोलै मालायसो जरा जरा जोंफोरालाय मानो फंबायफोरजों थांना लानानै थै अ बावदोसो आं आंहाथ' रावबो गैयालै नोंसोरो जुदि ढेकियाजुलिया खाथि बानायो बेरायफैबानो जाबाय आरो ना बरिया खालि थान्दा थान्दा ओमफ्राय नायलाय जि जोहोलि थाबायलाङो आङो लकडाउनाव इमान बरिया नांदो इयाव बेरायफैनानै बा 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 नङाबाथ' थांना थानायनिख्रुइ थांना थायैयानो मोजांसिन है माबा बिराद डिस्टार्बलै गोलैलायनो नागिरो बरिया खालि गोसोफोरा डेन्जार सान्ति पजिटिभ फिल फैयो आरो ना बरिया मोजां गोसोम नांदो हे हुगानाला हुगानाला दङ उपाय गैयाला माबाबो गैयाना आयनाबो गैयाना आब' नों देलायबाय थादो नायलाय ओमफ्राय भिडिअ लाबाय थादों गोसोम जाजोबबाय नुवाखै नामा सानदुङाव न' ओंखायनो लादो आरो एसे बोरैबा जाथारदों ना नङा मेकआपा बोरैबा माने आथा आथा बोरैबा जादों ओइ लाबाय थानांगौलै क्या पार्टी है भाई मिस्टी गोल्ला मिस्टी पार्टी चिप्स पार्टी सिंग्रा पार्टी माजा स्प्राइट कका कला गुफुर गोसोम गोमो गोजों मा नांगौलै सासेथ' फट' खेबबायानोसै थान्दानि स्टेटास होलायसिगोन दा दোकान किमान লাগিব দাদা এটা গিলাসত 10 টাকা করে 10 টাকা বা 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 দে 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 ভাল বিজনেস দে দাদা ভাল বিজনেস হে জানছিলে যাবাই যাবাই ইয়ে जायनोसै बरिया नुदो सानैखौबो एबार Malungba? Nasuna? Nedulbi? Aba tukulun. Isilang na. Mana iko man थाखाय लोंग्रोदो मिस्टि जाबाथाय इखौ गोदै मोननाय नङा ना गिलास गैला नामा बा हा गिलास गैला लादो इदिनो बथल लासागोन गिलासा ग्रोबखासो नङालै बुरबक भिडिअसो बिदिनो जाबाय थादो बुं आरो मा बुङो बुं जाया नोंथाङा मा बुंनो सानदों बुंलाय अननानै रायखायोना आङो जि रांखिनिखा ओमफ्राय नै बारा माने एसे गोबावानो थाबायमोन आरोना बाकिखिनिखौ भिडिअ खालामनाय जायासैना ओमफ्राय नै फैबाय जोङो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ स्टे पजिटिभ आरो गासैबो मोजाङैनो था गासैनिबो लाइफआव जेसेबांखिनि दुखु दाहा दङ गासैबो खम जालांथों मोजाङै थानो हाथों आं बेखौनो इसोरनिसिम प्रे खालामबाय जाय जाय आंनि भिउवार्सफोर स' बाय बाय